आर'नाइ 5G इउटुब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय PM किसाननि आङो मोनसे इम्पर्टेन्ट आपडेट लानानै फैबावबाय। बेनो जाहैबाय नोंथांमोनाथ' गासिबो मिथिखाबाय PM किसाननि 16 इन्स्टलमेन्टखौ नोंथांमोना 28 फेब्रुवारि जानाय लोगो लोगोनो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बे PM किसाननि 16 इन्स्टलमेन्टखौ बेखौ रिलिज खालामनानै होसिगोन। नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव नोंथांमोना 2000 रांखौ नोंथांमोना मोननो हासिगोन। नाथाय गोबां खेतियकफोरानो पेन्डिं जानानै दं। बे पेन्डिं जानानै थानाय खेतियकफोरनि फैसाया माबायदि सिस्टेमाव हाबगोन, खेबसेनो मोनगोन ना नोंथांमोना 2000ल' मोनगोन, बेनि गोबां सोंलु जानानै फैदों। जोङो बेनि आपडेटखौबो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेराव सावरायगोन। आरो PM किसाननि जाय बिथांमोना PM किसानाव गोदानै एप्लाइ बानायदों, नोंथांमोना बे PM किसाननि 16 इन्स्टलमेन्टआव नोंथांमोना रांखौ मोननो हागोन ना हाया, जोङो बेनि आपडेटखौबो सावरायगोन। आरो जाय बिथांमोना PM किसानाव नोंथांमोना DBT EKYC नोंथांमोना होबायमोन, नोंथांमोना बेखौ बोरै चेक बानायनो जोङो बेखौबो नायगोन। जोङो गिबियावनो नायग्रोगोन PM किसानाव जाय बिथांमोना गोदानै एप्लाइ बानायदों, नोंथांमोननि स्टेटासा डिस्ट्रिक्ट लेभेलाव एप्रुभ जाबासो नोंथांमोना PM किसाननि रांखौ मोननो हागोन। नोंथांमोना बेखौ बोरै चेक बानायनो जोङो बेखौ गिबियावनो नायगोन। PM किसानाव खेतियकफोरनो फैसाखौ सोयोमोन 8 करोड़ बे खेतियकफोरनो PM किसाननि रांखौ सोयोमोन। नाथाय एबारनि बाजेटआव बेखौ बारायनानै गभर्नमेन्टआ PM किसाननि एबारनि बाजेटआव नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनदों, नैबेयाव 11 करोड़ बेखिनि रांखौ एबारनि PM किसान 16 इन्स्टलमेन्टआव बे 11 करोड़ खेतियकफोरनो एबारनि PM किसानाव बे रांखौ सोनानै होगोन। जाय बिथांमोना गोदानै एप्लाइ बानायदों, जुदि नोंथांमोननि स्टेटासा डिस्ट्रिक्ट लेभेलाव एप्रुभ जादों, अब्ला नोंथांमोना थारैनो बे PM किसाननि रांखौ नोंथांमोना मोननो हागोन। नाथाय नोंथाङा बेखौ चेक बानायनो थाखाय नोंथाङा गिबियावनो नोंथाङा नैबे PM किसाननि नैबे EKYC, नोंथाङा नैबे EKYCखौ नोंथाङा चेक खालामनानै नांगोन नोंथांनि EKYCआ जादोंना जायाखै। आरो नोंथाङा गोदानै एप्लाइ बानायनायफोरा नैबे स्टेटास अफ सेल्फ रेजिस्टार फार्मार, नोंथाङा बेयाव थुनानै नायनांगोन नोंथांनि गोदानै एप्लाइ बानायनायनि नोंथांनि स्टेटासा एप्रुभ जादोंना जायाखै। नोंथाङा नैबेयाव नोंथांनि आधार नाम्बारखौ नोंथाङा बहायनानै नोंथाङा नैबे केपसाखौ नोंथाङा नैबेयाव बहायबानो नोंथांमोना बेयाव नायनानै लानो हागोन नोंथांनि स्टेटासा डिस्ट्रिक्ट लेभेलाव एप्रुभ जादोंना जायाखै। जुदि नोंथांनि स्टेटासा डिस्ट्रिक्ट लेभेलाव दासिमबो एप्रुभ जायाखै, नोंथाङा अब्ला बे PM किसाननि 16 इन्स्टलमेन्टखौ 28 फेब्रुवारियाव नोंथांमोना PM किसाननि रांखौ नोंथांमोना मोननाय नङा। आरो जाय बिथांमोना EKYC होदोंमोन, नोंथांमोनाबो नैबे EKYCआव नोंथाङा थुनानै नैबेयाव थुबानो जागोन। नोंथांमोना आङो नैबे पेजनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनांगोन। नोंथांमोना बे पेजाव फैनानै इजियावनो नायनानै लानो हागोन। नोंथाङा नैबेयाव जाय बिथांमोना रिसेन्टलि EKYC होदोंमोन, नोंथांमोना नैबे नोंथांनि आधार नाम्बारखौ नैबेयाव बहायनानै नोंथाङा नैबे सार्च खालामना होबानो नोंथांमोना बेयाव इजियावनो नायनानै लानो हागोन नोंथांनि EKYCआ जादोंना जायाखै। EKYCआ मेन्डेटरि, नोंथांनि EKYC जायाबा नोंथांनि PM किसाननि राङा हाबा। दानिया जाय बिथांमोना PM किसानाव गोदानै एप्लाइ बानायदों, नोंथांमोना मोनसे प्रसेसआव बे PM किसाननि रां हाबगोन ना हाबा बेखौ नोंथाङा नायनानै लानो हाबावगोन। नोंथाङा गावबा गावनि नामा डिस्ट्रिक्ट लेभेल, नोंथांनि भिलेज लेभेलाव फैदोंना फैयाखै गोदान लिस्टआ, नोंथाङा बेखौ नायनो थाखाय नैबे बेनिफिसारि लिस्टआव थुनांगोन। जोङो नैबेयाव थुबाय, नोंथाङा बेबायदि खालामबानो जाबाय। बेयाव एड जानो हासिगौ, मानो होनब्ला गोदानै बेयाव 11 करोड़नि बाथ्रा बुंनाय जादों। गोदानै 11 करोड़ खेतियकफोरखौ PM किसानाव सोसनबावनायनि बाथ्रा बुंदों। नोंथाङा नैबेयाव नोंथांनि स्टेटखौ बेबायदि आसामखौ सिलेक्ट बानायनांगोन, नोंथांनि डिस्ट्रिक्टखौ बेयाव बेबायदि सिलेक्ट खालामनांगोन, नोंथांनि साब डिस्ट्रिक्टखौ नोंथाङा बेयाव बेबायदि सिलेक्ट खालामनांगोन, नोंथांनि ब्लकखौ नोंथाङा बेबायदि सिलेक्ट बानायनांगोन, नोंथांनि भिलेजखौ नोंथाङा बेबायदि सिलेक्ट बानायनांगोन। नोंथांनि जायगानिखौ बानायबानो जाबाय, एकुरेट नोंथांनि सेम एड्रेसखौ बेबायदि फिलआप बानायबानो जाबाय। दानिया नोंथाङा नैबे गेट रिपर्टआव थुनानै होबानो जाबाय। बेयाव थुनाय लोगो लोगोनो नोंथाङा बेयाव इजियावनो नोंथांनि फार्मार नेम, बेयाव नोंथांनि नामा थागोन आरो नोंथांनि जेन्डार, नोंथाङा बेयाव नोंथांनि नामा हाबदोंना हाबाखै, एड जादोंना जायाखै, नोंथाङा बेयाव बेबायदिनो इजियावनो चेक खालामनानै लाबानो जाबाय। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना नैबे पर्टेलाव फैनानै नायनो हागोन। बेयाव
बे पीएम किसाननि होम पर्टेल बेयाव पीएम किसाननि 16 इन्स्टलमेन्टखौ बेयाव रोखायै मख'ना होखादों। 28 फेब्रुवारियाव पीएम किसाननि 16 इन्स्टलमेन्टखौ सोनाय जागोन। नैबेयाव डेटखौ बेयाव मेनसन खालामनानै होदों। जाय बिथांमोना पीएम किसानाव रां मोनाखै, नोंथांमोना थाबैनो खामानिखौ मावनानै लाबानो जाबाय। बेनि केम्पेन सालायबाय दं। नोंथांमोना थाबैनो नोंथांनि स्टेटासखौ थिक खालामनानै लानांगोन। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय आरो शेयार खालामबानो जाबाय, जाहाथे गोबां मानसिफोरानो मिथिनानै लानो हायो। एसेनोसै दिनैनि भिडिअ।